खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ आसाम उफ्रा बिसायख'थि निर्मल कुमार ब्रह्मआ सिडली बिधान सभा बियाबनि UPPL दोलोनि मदद मोन्दों। सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि सिगां NDA हेफाजाब होजानाय बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ UPPL दोलोनिफ्राय थोजासे मदद मोनगासिनो दं। मैया बुधबाराव केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म आरो MLA लरेन्स इस्लारिया निर्मल कुमार ब्रह्मनि हेफाजाब होनो थाखाय क'क्राझार जिल्लानि सिडली बिधान सभा बियाबनि पुटियागाव, आनन्द बाजार आरो धलमारा गामिफोराव गुवारै फोसावदिंनाय हाबाफारि लायो। फोसावदिंनाय समाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो दि सिडली उफ्रा बिसायख'थिखौ लानानै जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि रावबो दोलोआ UPPLनि बिजाथिखौ फेजेननायाव गोसो होआखै आरो बिसोरनि थांखिया गुबुनखौ देरहाहोनायनि अनगायै गावनि दोलोनि थाथायखौ लाखिनाय। मन्त्रि ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला सिडली बियाबाव UPPLनि निर्मल कुमार ब्रह्मआ मैखोम देरहानानै थागोन। मन्त्रि ब्रह्मआ BPF दोलोनि हाग्रामा महिलारीनि थाद'नो हानाय गोहोखौ बाख्नायनायजों लोगोसे बुङो दि सिगांनि बिसायख'थिफोराव गोबां खहा जानायनि उनावबो फिन बाहागो लानो थाखाय बिथांनि थिरांथाया सिनायथि मोनजाथाव। बे समावनो MLA लरेन्स इस्लारियाबो NDAनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि मददआव गोख्रोङै फोसावदिंदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथाङा 80,000 भटनि फारागथियाव देरहागोन। बेजों लोगोसे निर्मल कुमार ब्रह्मआ समायखिरा लायो दि देरहायोब्ला बिथाङा चम्पावती आरो कनमाक्रा दैमाफोरनि सायाव दालां लुनायजों लोगोसे ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन। नैथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव BTRआव गोरोबलायनायनि सायाव हादोर गेजेरारि मावबादा खुंदों। बड'लेण्ड इउनिभारसिटिया BTR सरकारनि हेफाजाबाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव गोरोबलायनायनि गोनांथार बिखान्थिनि सायाव नोजोर होनानै साननैनि गेजेर हायुंआरि मावबादा खुंदों। बे हाबाफारिनि थांखिया गोरोबलायनायनि नाजानायनि आथिखालनि थासारिखौ बिजिरनाय आरो दावगानायनि थाखाय आरोबाव आगानफोरखौ सिनायथिनाय। बिजिरसंनायखौ नोगोरारि समाजनि हाबाफारिफोरजों सरजाबनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रोंग'साफोर, फरायसंगिरिफोर आरो गुबुन समाजनि दैदेनगिरिफोरनि मोनसे बायदि रोखोमनि हानजाखौ ज' खालामनानै मावबादाया ओनसोलाव गोजोन आरो अरायथा जौगानायनि लामाफोरनि सायाव सावरायनायखौ सुबिदा खालामदोंमोन। बाहागो लागिरिफोरा सोलोंथायारि बिजिरसंनाय आरो सुबुं समाजनि बाहागो लानायनि गेजेराव हेफाजाबनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै इनसाइट आरो मावखान्थिफोरखौ रानलायदों। बे मावबादाया BTRआव गोरोबलायनायनि जेथोफोरखौ नोजोर होदोंमोन, जारिमिनारि अजदफोरखौ बिबुंसार होदोंमोन आरो बयखौबो लाफानानै सावरायनायनि गोनांथिखौ फोरमायदोंमोन। बिजिरसंनाय आरो मोगथाङारि हाबाफारिफोरनि गेजेराव सोमोन्दोखौ बांहोनानै बे हाबाफारिया मावनो हाथाव फ्रेमवार्क सोरजिनो नाजादोंमोन जाय ओनसोलाव अरायथा गोजोननि थाखाय बिहोमा होनो हायो। खुंगिरिफोरा मिजिं थिदोंमोन दि मावबादानि फिथाइया गोरोबलायनाय बिखान्थिनि बुजिनायखौ बांहोनायनि अनगायैबो ओनसोलारि हारिफोरखौ गावसोरनि इयुनखौ महर होनायाव सांग्रां बिफाव लानो गोहो होगोन। बे मावबादाखौ मंगलबाराव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवदोंमोन। मुंख'जाथाव बुंथिगिरिफोरनि गेजेराव क'पेनहेगन मुलुगसोलोंसालिनि डक्टर पिटार एन्डारसन, पन्डिचेरी मुलुगसोलोंसालिनि लोगो बिबुंगिरा डक्टर समरजित कछारी, गागि खौरांगिरि प्रीतम ब्रह्म चौधुरी, NERSWN NGOनि मावफुं सामलायगिरि राजु नार्जारी आरो गुवाहाटी प्रेस क्लाबनि आफादगिरि सुस्मिता गस्वामी दंमोन। थामथि खौराङाव दङ आसामाव 6 थाखोनि फरायसाखौ फरेस्ट गार्डआ गावथारदों। मंगलबारखालि आसामाव फरेस्ट गार्डफोरजों सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन गुलि गावनाय जाथायफोराव थाखो 6नि फरायसाजों लोगोसे खमैबो 2 सुबुङा जोखोम जायो। गिबि जाथाया नलबारी जिल्लानि बालिथारायाव जादोंमोन, जेराव सासे 6 थाखोनि हौवासाया हाग्रानि मैदेरनि फालोखौ सामलायनायनि थांखिजों मोनसे अपारेसननि समाव गुलि नांदोंमोन। जोखोम जानाय फरायसाखौ नलबारी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव थिसननाय जादों आरो दायो दिदोम थासारियाव दं।
हजाइ जिल्लानि लामदिं रिजार्भ फरेस्टआव मोनसे गुबुन जाथायाव साब्रै पेट्रलिं होग्रा फरेस्ट गार्डआ दंफां बुथुमग्रा आइजोफोरनि मोनसे हानजानि सायाव गुलि गावनायनि जाहोनाव सासे आइजोआ जोखोम जायो। आइजोनि खर' आरो बिखुङाव खेबथाम गुलि नांदोंमोन आरो हजाइ सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ अक्षय कुमारआ दिवालीनि सिगां आय'ध्यायाव मोख्राफोरखौ आदार होनो 1 कौटि रां अनसुंथाइ होदों। बलिउडनि सुपारस्टार अक्षय कुमारआ भगवान रामजों खाथि सोमोन्दो थानाय नोगोर आय'ध्यायाव मोख्रा सुबुं अनजिमाखौ हेफाजाब होनो आगान होदों। बे गोसो गोरबोनि हाबाफारिनि बाहागो महरै अक्षयआ दिवालीनि बोथोराव मोख्राफोरखौ मोजाङै जाहोनो थाखाय 1 कौटि रां अनसुंथाइ होदों। बिथांनि बिहोमा आरो अनसुंथाइनि अनगायैबो बिथांनि सोरगोआरि बिमा-बिफा हरिओम आरो अरुणा भाटिया आरो बिथांनि बिहाव रोंग'थि गोनां फावखुंगुर राजेश खान्नानो मान बावनाय। बिसोरनि मुंफोरखौ आदार होग्रा भेनआव लिरनाय जादों जाय जुनारफोरखौ सिबिथाय होगोन। बे हाबाफारिखौ जगतगुरु स्वामी राघवाचार्य जी महाराजनि दिथायाव अन्जनीय सेवा ट्रास्टआ दैदेनदों। गायसनगिरि ट्रास्टी प्रिया गुप्ताया अक्षयनि अननायनि थाखाय साबायखर बावदोंमोन आरो गोसो होनानै बुंदोंमोन दि बिसोरो आदार होनाय खान्थिनि समाव ओनसोलारि नोगोरारिफोरनो बाङाइसिन हेंथा होगोन। बाथि खौराङाव दङ आइएसबिटि गुवाहाटीनि साखाथिनि ड्रेनाव गोथै सह मोन्दों। बुधबारनि फुङाव गुवाहाटीनि गड़चुक ओनसोलाव इन्टारस्टेट बास टार्मिनेल आइएसबिटिनि खाथियाव मोनसे नालानिफ्राय सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला ओनसोलाव थानाय श्रीमन्त शंकरदेवनि सत्रनि साखाथियाव थानाय नालायाव गोथै सहखौ गोजावना थानाय मोननाय जादोंमोन। बिथांनि गोथै सहखौ लामानि सुबुंफोरा गाज्रि अबस्थायाव मोनदोंमोन जाय गोख्रैनो पुलिसनो खौरां होदोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथि आरो बिथांनि थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। उनाव पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल (जीएमसीएच) आव दैथायहरो। द'थि खौराङाव दङ मरिगाव मिकिरभिटा रेभिनिउ सार्कलखौ बन्द खालामनायनि बेरेखायै थागिरिफोरा सोमावसारदों। मरिगाव मिकिरभिटा खाजोना बेंखनखौ बन्द खालामनो आसाम सरकारनि दान्थे-बिदान्थे गोनां बिथोननि बेरेखायै बुधबार 30 अक्ट'बराव रोजा रोजा थागिरिफोरा हेंथा दिन्थिफुंदों। दिन्थिफुंनाया खाजोना बेंखन मावख'नि बायजोआव जादोंमोन, जेराव बाहागो लागिरिफोरा गोसो गुदुंयै बन्दनि बेरेखायै बुंदोंमोन आरो गोख्रोङै बुंदोंमोन दि बिथांमोननि दाबिफोरखौ गनायनांगौ आरो सोरखारनि थिरांथाखौ जायखिजाया थासारियाव गनायनाय जानाय नङा। आबहावाया आबेगजों बुंफबनायमोन मानोना सोमावसारगिरिफोरा प्लेकार्ड दिन्थिदोंमोन आरो स्ल'गान होदोंमोन। थांखि लानाय खुंथायारि सोलायनायनि सायाव जथाय रागा जोंनायखौ दिन्थिनानै बिसोरनि खामानिनि थाखाय खावलायनाया गासै ओनसोलावनो रिंखांदोंमोन। मिकिरभिटा खाजोना बेंखनआ ओनसोलारि सुबुं समाजनि थाखाय गोनांथार गोनांथि दं आरो बेखौ बन्द खालामनो बिथोन होनाया गोबाङैनो गोजोननाय गैयैजों मोगा-मोगि जानांदों। हेंथा दिन्थिफुंनायनि मोनसे नेम-खान्थि बायदियै मिकिरभिटा खाजोना बेंखननि सार्कल अफिसार आरो मरिगाव बियाबनि थान्दै एमएलए रमाकान्त देउरि सानैबो आसामनि गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन। बे बिसम बिलाइआ सुबुं समाजनि अजद आरो दाबिफोरखौ फोरमायो। स्निथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लाया गायसननाय सानखौ गोसो गुदुंजों फालिदों। आसामनि बाक्सा जिल्लाया बावैसो सिगां गावसोरनि गायसननाय सानखौ गाजा-गोमजायै फालिदों, जेराव मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। बे गिदिर हाबाफारिया मसलपुर गोजौसिन गेजेर फरायसालियाव खुंजादोंमोन, जेराव मोनसे साइकेल रेली, बिफां फुलि गायनाय हाबाफारि आरो बैसो जानाय नोगोरारिफोर आरो खौरांगिरिफोरखौ मान बावनायजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारिफोर जादोंमोन। साइकेल रेलीआ आबहावा लोगोआरि रोगाथाइ आरो सुबुं समाजनि बाहागो लानायखौ थुलुंगा होदोंमोन। फारसेथिं बिफां गायनाय हाबाफारिनि थांखिया जिल्लानि सोमखोर ओनसोलखौ बांहोनाय आरो दिदोमथिखौ बांहोनाय। बैसो जानाय नोगोरारिफोर आरो खौरांगिरिफोरखौबो सुबुं समाजाव बिसोरनि बिहोमानि थाखाय सिनायथि होनाय जादोंमोन। फरायसाफोर, थागिरिफोर आरो जिल्लानि मावख'गिरिफोरा खौसेथि आरो सुबुं समाजनि गोसोखौ दिन्थिफुंनानै हाबाफारियाव सांग्राङै बाहागो लादोंमोन। बे फालिथाइया आबहावा आरो समाजारि जाहोनफोरनि थाखाय बाक्सा जिल्लानि रादायखौ दिन्थियो। दाइनथि खौराङाव दङ उदखारि बेरेखा गोख्रों अपारेसनाव सा 7 आलफा आइ लिंकमेनखौ हमदों।
पुलिसआ कलकातायाव थानाय मिलिटारि इन्टेलिजेन्सनि हेफाजाबाव होबथाजानाय इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम एबा आलफा आइ जों सोमोन्दो थानाय अभारग्राउन्ड वार्कार्सफोरखौ नोजोर होनानै मोनसे गोख्रों जथाय अपारेशन जागायदोंमोन। 26 अक्ट'बर 2024 मायथाइयाव जागायजेननाय बे अपारेशना 25 अक्ट'बराव बे रोखोमसे रौनियाफोरजों खालामजानाय सिगांनि इन्टेलिजेन्सजों सालायजानाय नाजानायनि उनाव जादोंमोन। 26 अक्ट'बरनिफ्राय 30 अक्ट'बरसिम रैखाथि हान्जाफोरा गोजौ आसामनि चराइदेव, शिबसागर, डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया जिल्लाफोराव गोरोबलायनाय नाजादोंमोन। बे गाग्लोबनायनि जाहोनाव गागि आलफा आइ कामान्डारफोरजों सोमोन्दो थानाय साबा गाहाय अ.जे.डब्लिउ. आरो लिंकमेनफोरखौ हमनाय जादों, जायनि सिनायथिखौ एस.एस. मेजर जेनेरेल अरुण'दय दह'तिया आरो एस.एस. ब्रिगेडियार गणेश लाहन होनना मिथिनाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव जागुननि सनु सनार, तिनिसुकियानि बाबुल दिहिंगिया, शिबसागर जिल्लानि अशक आली आरो अजित चांमाइ, नागालेन्डनि मन जिल्लानि टंगलं कन्याक, शिबसागरनि बयलन बुरा आरो तिनिसुकियानि किरण शर्मा दं। बिबानगिरिफोरा गोसो होनानै बुंदोंमोन दि 2025 मायथाइयाव जानो गोनां सुबुंखान्थि सान फालिथायनि सोरगिदिं रैखाथि खैफोदफोरखौ आसा खालामनानै बिग्रायारिफोरनि दाथायफोरखौ फोजोबस्रांनायाव गोसो होनायजों अपारेशनआ सांग्रां जानानै दं।